लोगोफोर नै दा मोनाबिलि समाव हायद्राबादाव नोगोद मोजां अखा हादों बिराद गोबावनि उनाव अखा हादों नै लोगोफोर जोंबो साथा हमनादों जोङो बे साथा हमनायाव नै आं नोंथांमोननो देखायगोन अखाखौ नायलांदो लोगोफोर बेसेबा गोबावनिफ्राय नै दिनै अखा हादों जों थिं न'आव थायोमोन सेस गजोब्बाय नै दैया मा जाबावनोसै नै बेसेबा गोबावनिफ्राय अखा हाथारिनि हानाय अन्थाइ फिसा फिसा गोलैलायदों नाहरलाय अन्थाइ फिसा फिसा गोलैलायदों नै अन्थाइखौ गैला दसे जामजोब्बाय लोगोफोर इसिबां गोबावनिफ्राय हानाय अखा दिनैसो हादों आरोना दिनैसो थान्दा मोन्दों जों थिं न'आव थायोमोन नै नायलाय दैया सिगां माबायदि गदों नै बा नै गोजौआव नायलाय सिगां गब्लंजोबलायबाय गब्लंखौ नुवाखैमोन जों सिगां ओमफ्राय नै जोंहा ओंखामखौ जेन थेन संबोनो हादों ओंखामखौ संबोनो हाबाय ओंख्रिया संनो हायासै नै अखाजोंनो एसे बनाबो सिजोब्बाय मा जाबावगोनलै माला मोनजाबावगोन जों खि थानांगौ सेस लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नै दिनैनि अखा बोथोर अखा हानाय हायद्राबाद एरियायाव दिनैसो अखा हादों बेसेबांबा गोबावनि उनाव 6-7 माससो जाबाय अखा गैया 7 मासाव खेबसेबो अखा हानाय गैया अखा दोमैनाय होननाय नुफेराखैमोन नै दा नुबाय दा लोगोफोर माबायदि हादों हानाय लोगो लोगो जोंनि न'आसो सेस गोथां गजोब्बाय जाला लोगोफोर दे नायलांबाय था लोगोफोर लामाया दैजों बुंजोब्बाय गोबां अखा हादों बिरखायबाय बे जायगायावबो इसेबां गाज्रि अखा हादों नै अन्थाइ गोलैदों नै जों गेटआव डिउटियाव हाबफैदों जों लोगोफोरखौ लोगो हमनो फैदों फैसा लांनो नागिरदों बिराद गाज्रि अखा हादों नै बोहैजोब्बाय नै दैया नै नायलाय नै जोंहा डिउटि रुमखौनो खोबनासो दोनजोब्बाय अखाया बारा जाथारदों जोंनाथ' रुमा नायजाखाया दै बोहैलाजोब्बाय बे जायगायाव दैया बिराद गाज्रि हादों बेसेबां गोबावनिफ्राय हानाय अखा लामाया दैजों बुंजोब्बाय गोबां अखा हादों बिरखायबाय बे जायगायावबो इसेबां गाज्रि अखा हादों नै अन्थाइ गोलैदों नै जों गेटआव डिउटियाव हाबफैदों जों लोगोफोरखौ लोगो हमनो फैदों फैसा लांनो नागिरदों बिराद गाज्रि अखा हादों नै बोहैजोब्बाय नै दैया नै नायलाय जोंहा डिउटि रुमखौनो खोबनासो दोनजोब्बाय अखाया बारा जाथारदों जोंनाथ' रुमा नायजाखाया दै बोहैलाजोब्बाय बे जायगायाव दैया बिराद गाज्रि हादों बेसेबां गोबावनिफ्राय हानाय अखा